Oh my god, this is a Darjeeling, guys. Darjeeling, what happened now? Wow. Hey guys, good evening. नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरलायबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय बिएन बड'आ दिनै थांखांलायबाय आरो बिसिबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो दिनैनि भिडिअ कन्टेन्टआ मा जागोन मोनथिया नोंथांमोना नायलांबाय थाबासो मोनथिलांगोन नुलांगोन जोबजासे नायदो इन्ट्रेस्ट लानानै अब्ला भिडिअखौ सुरु खालामलांसै ना मा होनो गाइस नोंथांमोनहा बयबो लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो गिबियावनो ओमफ्राय दिनैनि भिडिअ इन्ट्र' भिडिअआ जाहैबाय जोंनि सेरमांगा दालां ओरैबायदि साफा जानानै दंना वाव माय गड सारिदिगिं नायबाव वाव खर' गिदिंलायबायलै खेबसे गिदिंनायावनो गाइस दायो दंफैयो आङो नै मागुरमारिनि साल बागान ना मा होनो बाव दंफैयाला आरो ओमफ्राय सानग्लास हमलायावबाय नै एक्टरना गुन्दा नुखो बुंनो रोंला आरो नायनो हागोन नै बेयावनो दंफैयो आरो आङो मा दिस इज प्लेस इज मागुरमारि साल बागान माने बे जायगा नङाबानो जाया आरो बैसागुनि फट'शुट कापोल फट'शुट बेसे नायनो जानोसैलाय आरो बे सबसे भाइरेल थांनाय इयारनि भाइरेल प्लेस बेनो गाइस माने फट'शुटनि भाइरेल आरो बेयाव बिराद कापोल जरा जरा मालाय बिबार थुलायनाय सोरबा बेफोरबायदि फट'शुट खालामफैदों आरो बाव बैसागुआव नै एप्रिल फैनोसैलाय जानोसैलाय आरो ओमफ्राय एसे खेल लाना फैबानो जाबाय माने जि मोख्रा बालन्दा थायोना बाव गारिफ्राबो डिस्टार्बफ्रा माने सिख्लाफ्रा थाल लाना फैबानो जाबाय मोख्रा बालन्दाफोर जि बारस'लाबायोलै आयौ आयौ बुंनोनो नाङा बे जायगाखौ ओमफ्राय नायदो बेफोरनो जोंबो फैगोन बैसागुआव फट' खेबजानो माने बयबो फैलायदोलाय आरो गाइस दायो बागाननिफ्राय फैबाय ओमफ्राय जों थांफिनसै आरो माने दसे टाइम स्पेन्ड खालामफैबाय ओरैनो न'आव थानो बानानै माइन्ड फ्रेस मोननायनि ओमफ्राय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो बिराद गोबाव भिडिअ लाबोनाय जायो लेट कन्टिनिउ लाबोनो सानो नाथाय भिउसबो फैयाना बेनिखायनो भिडिअखौनो बांद्राय लाबोबाय थानो गोसो जाया ओमफ्राय मा बुंबावनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरो हाजासे माने न'आव बिराद नेटवार्कनिबो प्रब्लेम जायो आरो भिडिअ आपल'ड होनोबो जों दाख्लै थांनानै हैनांगौ जायो बेनिखायनो कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानाय जाया आरो जेरावबो बेरायनायबो जाखायाखै आङो जेरावबो नंखायआ गोबाव जाखाबाय बेनिखायनो भिडिअबो लाबोनाय जायाखै ओमफ्राय मा फेमिलि ब्लग लाबोनोबो एसे लाजिनाय मोनो आरो आं फेमिलिफोरजों सोरबा मानसिजों ज' भिडिअ खालामनो बिराद लाजियो आरो आं माने मा बुंबावनो आरो जेसेयानो लाजिनायखौ दाबो गारनो हाया बेनो बिराद गिदिर आंनि लाजिनायानो ओमफ्राय नोंथांमोनजों दिनै बेखौनो ओरैनो भिडिअ फिसा लाबोबाय I'm today motor blogger na guys. What happened now? Wow, this is road, this is bagan. Wow. ओरैबायदि साफा क्लिन जाना दं आरो बे लामाया ओरै नायहर ओरैबो बागान सारि सारि अक्सिजेनानो अक्सिजेन आग्लायलायनाय अक्सिजेन जोंनि जायगायाव ओरैबो बागान वाव माय गड नोंथांमोननो ओरैबायदि जायगा देखायनो थांगासिनो आं माने आं दा फिल्डखौ बोरै मोन्दों दार्जिलिंआव दंफैयो बादि मोन्दों आरो दार्जिलिंनि फिल्ड फैदों नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जादो देखो ओरैहाय नायदो नै अ माय गड नैबे साना उल्था जाबाय बेखौ नाय दार्जिलिंनि फिल्ड मोनखायो दा awesome the view check the guys view is a Darjeeling guys Darjeeling what happened now wow नायनो हागोन गाइस भिउआ माबायदि दार्जिलिं सेकेन्डखा आरो फुरा जोंनि मागुरमारि टि गार्डेनावबो क'क्राझारावबो दार्जिलिं बायदि दं नै अ माय गड दार्जिलिं गोजौआव गाखोलायबाय नै दार्जिलिं नायनो फैदों जों दार्जिलिंनि टि गार्डेन अ माय गड ओरैबो नायनो हागोन नै टपआव सफैबाय जों टपआव खोमसि नुखोब्रा बोरै नै भिउआ नायदो ओरै न'फोर दं आरो
बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय बियो नोंथांमोना दार्जिलिं सानदों जानांगौ जोंनि क'क्राझारनिसो नै नायनो हागोन बरियालै थ' गाइस दिनै नैबे जायगायाव फैनानै ना माइन्डखौ बिराद फ्रेस मोनलायथारदों आरो मा बुंनो मा मानो जालायथारदों ओरैबायदि साइज जानानै दं माने बेयो एप्रिलसोआव फैबा फुरा ग्रिन नुजोबगौमोन आरो दाथ' सिजोनबो गैया रानस्राव बोथोर जों फागुन ना मा होनो बावसो फैदों ओमफ्राय बेखौ ग्रिन खालामनो थाखाय एप्रिलनि अखा नांगौमोन होमबानो ग्रिन जाजोबो नैबेयो दाबो ग्रिन ओमफ्राय दाथ' साहा बागाननि दानफायनाय सिजोनसोमोन नालाय ओमफ्राय बे साइडखौ दानथ'वाखै आरो नायनो हागोन वाव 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 एप्रिलावबा फुरा ग्रिनसिन नुगौमोन अखा हादबलायनायजों जाबजों ओमफ्राय थेवबो फैनानै बिराद फ्रेस मोनबाय आरो माइन्डफोरखौ बेनो गोसोआव गोजोननाय मोन्दों बुंनो खुगायाव राव गैया नोंथांमोनाबो फैनानै भिजिट खालामफै जोंनि क'क्राझार हनै ओरैहाय नायनो हागोन बै नुहुरनाया जाबाय लेबार अफिस बिनि ओरै अपोजिट माने ओरै ससे दावखोबा मोनबाय आरो दालां मोनसेल' बारनांगौ बै कालभार्ट फिसा नुहुरनाया बेखौल' बारनांगौ होमबानो नैबेखौ मोनबाय जोंनि लकेल दार्जिलिं औ हो हो औसोम औसोम दार्जिलिं औसोम बेनो जाहैबाय लकेल दार्जिलिं नैबे जायगाया रियेलाव बिराद डेन्जार नुयो ओमफ्राय मबाइलावसो माबायदि नुदों मिथिला आरो रियेलावथ' फुरा थामाम हिटखा फैनानै नायफैनायनो हागोन आरो नुलांखायो बयबो खाथियाव फैबा बिराद बरिया नुयो आरो थ' गाइस ओमफ्राय जों बै बेरायनायनिफ्राय फैबाय आरो न'आव थांलायसै माथो बाव ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मारै मोन्दों मारै मोनाखै कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामलाबायदो साबस्क्राइब खालामलाबायदो ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबबाय होमब्ला बाय बाय बयनिसिमबो